नै जोंना ओंखारलायबाय गाइस देग्लायनिया बांसिन मोजां जागोन बायदि मोनदों गाजा गोमजा बिबारफोरा माथो बुरजा बुरजाथार लादों खानायफोराव बुंफबजोबनाय आयौ मरमिनाथ' माथो बिबारा जि बुरजाखा नै गाइस फिसाफोरजों दसे बालाबगासे ओंखारलायनोसै नै माबाया मालथिखौनो बावगारलायदों सिख्लाफोरखौ लेटेब लेटेबनो मरमियाबो जागायनाया जोंना जागायजेनबाय गाइस रंजा रंजा Này isir गामियाव मोसानो फैदो isir गामियाव साइसटार नै बिहामजोफ्रा नै isir गामियाव मोसानो फैदो ओमफ्राय इसोरदो ग्राब ग्राव लोगो मोनफैबाय लायबाय जोंना मोसालायबाय गासे फांसेन सारलानाव गाव खारसन जोंनाव खारसन आगै खारसन खारसन जोंनाव खारसन खारसन जोंनाव खारसन आगै खारसन खारसन जोंनाव खारसन मानोम काया हरा होनोब्लालाय माखौ होनो मानोम काया हरा होनोब्लालाय माखौ जानो जोंहा फैनानै लायगोन जों नोंखौ सिंगावनानै लायगोन जों नोंखौ बारा बारा बेला दरजों खावनानै लायथारगोन जों खारसन खारसन जोंनाव खारसन आगै खारसन खारसन जोंनाव खारसन थाव फिसाफोर थौलाय थाव मालाम गासै जोबबाय सान अखार बायदि सान हर माने जोंना दाबाय थादो न'खरफोरखौ गोजोन थारै फाग्ला होननानै बुंलाय जागायलायबाय मोनसे मालाम गासै नै सानाव मेदाम लानाव नै सानाव मेदाम लानाव बिमा फिसाय नै साबा दुइथा Malik. Zurai kaila. Isa Malik ya nama? Malik. Nah, pula. Angka macam mana? Isa lap banget.
जादों ना बस लांबाय दे अबे बोरै जामनिलाय ओरै फैदो जामनि ज' जाजाय मोसा Yo hani singa. Đây xem nào. Bundu dia. Này đang lập vậy. Thôi thôi lại đây. Thôi lại đây. Xa đâu mền. Xa đâu mấy đầu mền. Thôi. Sini kamu tunai, aku mesti ada yang jauh. Naik mana? Tahu. Karena bukan ukuran. Ayo Singgarmen दिनैनि दिनाव बिराद रैसुमै गारांजों खननायजों गोजोननाय थाबाय बैसागुनि दिनाव गोजोननाय थाबाय ना थेंक इउ Mama nak senang pada tutup musik. Lari. Ayo tunggu balik ayo lah. Hai. Apa? Ayo luar kita. Ayo kita. Ayo. Kedang kita ni. Lagan cepat.
Wah, si menteri mana? Hey, babai sagu, kaban babai sagu, babai sagu. Hai ada men babai sagu. Berterge sama thang lai bai, hai ada men berterge dana buai lai bai. Berterge sama thang lai bai, hai ada men berterge dana buai lai bai. Ini babai sagu, kaban babai sagu, babai sagu. Babai Ngan genden gue teton lah ya. Isai gelap-gelap suruh masak.